खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बैसागोनि सिगां मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि रिजाल्टखौ फोसावजानो लुबैदों आसुआ। बेलासि फारियाव हाथियार आरो गुलिजों लोगोसे सासे लाइमोनखौ खादों। शिबसागर आरो नगावआव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। बनवारीलाल पुरहितआ पान्जाबनि रायजो बेंगिरि बिबानखौ एंगारबाय। लाल कृष्ण आडवाणीनो भारत रत्न बान्था गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हामलायथि होदों। 115टी माघी पूर्णिमा फोरबो आरो 16टी सौरभ सृष्टि प्रसाद संसदनि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। गुवाहाटीनि साइकेल फेक्टरि जंक्शनाव आरोबाव गंसे गोदान फ्लाइअभार लुबावजागोन। सा सानजा रायजोनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव नरेन्द्र मदिया 11,599 कौटि रांनि मावथांखि बेखेवनो लादों। मैसो सौलायहोनाय फोरबोखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दोनथ'होबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम फरायसा आफाद एबा आसुनि बोसोनगिरि सोमोजोल भट्टाचार्यनि दैदेननायाव आसुनि मोनसे हानजाया सेबा आरो काउन्सिलनि मावख'गिरिखौ लोगो हमनानै खावलायदों दि देग्लाय 2024 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादनि रिजाल्ट एबा फिथाइखौ बैसागोनि सिगां फोसावनांगौ। मानो होनोब्ला एप्रिल दाननि गेजेर बाहागोनिफ्राय लकसभानि जेनेरेल बिसायख'थियाबो जाहैनो हागौ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोफोराव गोजौ सोलोंथाइनि थाखाय एडमिशन मोननांगौब्ला आनजादनि रिजाल्टआ थाबैनो मोनग्रोनांगोन। बे बिथिंखौ नोजोर होनानै शुक्रबारखालि आसुनि मोनसे थान्दै हानजाया बिफानगिरिखौ नारसिनदों। धुबुरी जिल्लानि बिलासि फारियाव शुक्रबारखालि हाथियारजों लोगोसे सासे लाइमोनखौ हमनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय लाइमोना बिलासिपारानि टिलापारा जायगानि निलसन आली आरो बेनिफ्राय आयेन बेरेखा गंसे 7.65 mm पिस्तल आरो लोगोसे गरब्रै गोथां गुलिखौ हमनानै मोनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो पुलिसआ गंसे साखा खबब्रै गारि AS 17E8171 खौ लाइसेन्सजों लोगोसे हमनोबो मोनदों। पुलिसनि आरो जायगानि सुबुंफोरनि नोजोर आरो गोख्रों सिग्रोमनायनि जाउनाव हाथियार आरो गारिखौ हमनो मोनदों होननानै मिथिनो मोनदों। हमना मोननाय लाइमोनखौ दासान्दि बेनि बागै सोंथि खालामनो थाखाय पुलिसनि आवथायाव लाना थांनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। खरसा आसामनि शिबसागर आरो नगावआव फुंनि समाव आलादायै लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन मोनसे जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नगाव जिल्लानि कटियाथलि टाउनाव सनिबार फुंनि समाव गंसे गोख्रै खारनाय दामि गारिया लामानि सेराव दोनथ'नाय डाम्पार गारियाव सौग्रावफैदोंमोन होननानै मिथिनो मोनदों। बे जाब्रबथाया बांद्राय खुवा खुनायनि थाखाय जादों आरो ड्राइभारा जायगायावनो जिउ गोमादों होननानै मिथिनो मोनदों। बेराफारसेथिं शिबसागर जिल्लानि आमगुरि सामुगुरिनि दहतार आली र'डआव गंसे बलेर' गारि AS 04 AE 4828 आ ब्रिजनि कन्स्ट्राक्सन सोलिबाय थानाय जायगायावनो जाब्रबथाया जादों आरो गोब्राबै जोखोम मोनदोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला जायगायाव खामानि मावनायनि जेबो इसारा गैयैनि थाखाय हरखाबै जाब्रबथाया जादों होननानै मिथिनो मोनदों। बेफोरबायदि हरखाब जाब्रबथाया लामानि माखासे गोनांथिखौ फोसाबनो हायैनि थाखाय आरो रैखाथिनि मावथाय गैयैखौ बांसिनै लामानि खामानि मावनाय जायगाफोराव जाब्रबथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेफोर जाथायनि सायाव आरोबाव फिन नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। पान्जाबनि रायजो बेंगिरि बनवारीलाल पुरहितआ गावारि जाहोन दिन्थिनानै पान्जाबनि रायजो बेंगिरि बिबानखौ एंगारबाय। हादरगिरि द्रौपदी मुर्मुनिसिम लाइजाम लिरनानै गावनि बिबानखौ एंगारदों बनवारीलाल पुरहितआ। लोगोसेनो चंडीगढ़नि एडमिनिस्ट्रेटर बिबानखौबो एंगारबावदों। सनिबारखालि रायजो बेंगिरि बनवारीलाल पुरहितआ चंडीगढ़आव खौरांगिरि मेल खुंनानै गावनि बिबानखौ एंगारनायनि हादरगिरिनो हरनाय लाइजामनि सोमोन्दै मिथिहोदों। बे समावनो पान्जाब सरकारनि मोनथाम बिलखौ पास खालामनायनि थाखाय आथिखाल पान्जाबनि गिबि मन्त्रि भगवन्त मानआ रायजो बेंगिरि बनवारीलाल पुरहितखौ साबायखर होदों।
बीजेपी दलनि गायसनगिरि आरो गागै दैदेनगिरि लोगोसे बारगो डेपुटि प्राइम मिनिस्टार आरो मिरुनि बारगो नखर मन्त्रि लाल कृष्ण आडवाणीनो भारत रत्न बान्था फोसावदों सरकारा। बे खुसिनि बुब्लियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया लाल कृष्ण आडवाणीनो गावनि दुंब्रुद हामलायथि हरदों। मख'नो गोनांदि 1990 मायथाइयाव अयोध्यायाव राम मन्दिर गायसननायनि सिमाङा लाल कृष्ण आडवाणीनिमोन। 1915 मायथाइयाव पद्म भूषण बान्था मोननो हानाय लाल कृष्ण आडवाणीया बे खेबाव भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन मान बान्था भारत रत्न बान्थाखौ मोननो हाबावबाय। तामुलपुर जिल्लानि कुमारीघाटा सेसाफानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 23 आरो 24 खालाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंजागोन 115थि माघी पूर्णिमा फोरबो आरो 16थि स्वरूप श्री प्रसाद संसदनि बोसोरसालिया जथुमा। बे बोसोरसालिया जथुमानि हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय सायनासालिनि गाहाय खुन्थियालाइखौ इसोरनि मुं लानायजों दिनै गायसननाय जाबाय। मुलुगनां गोजोननि थाखाय मिरु संसदनि अभिनायक रमेश चन्द्र ब्रह्मनि जयग आहुति होजेननायजों मावफुंनाय जायो आरो जथायै आहुति होनाय जायो। 115थि माघी पूर्णिमा फोरबो फालिथायनि गेवलां सावरायमेल जथुमायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, लकसभानि एमपि दिलीप शइकिया बिथांमोनजों लोगोसेनो गोबां आलासिफोरा बाहागो लागोन होननानै फोरमायथिदों। गुवाहाटी नोगोरमानि साइकेल फेक्टरियाव लाल गणेश मार्केट जानानै गारफाङा र'डआव मोनसे आरोबाव गोदान फ्लाइअभार लुनो थांखि लादों आसाम सरकारा। बुधबारखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि दैदेननायाव मोनसे केबिनेट जथुम जानायाव बे थांखिखौ लानाय जादोंमोन। गासै 376.11 कौटि रां बाहायनो थाखाय थि खालामनाय जादों बे खामानिखौ मावफुंनो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायथिदों। सोलिफु दान 3 आरो 4 फेब्रुवारि खालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया सा सानजा रायजोनि जौगाखां खामानि मावनो थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव गासै 11,599 कौटि रांनि मावथांखि बेखेवनो लादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नरेन्द्र मदिया 3 फेब्रुवारि खालि गुवाहाटीनि अटल बिहारी वाजपेयी भवनाव दोलोआरि हाबाफारियाव बाहागो लानो फैगोन आरो बेवहायनो कामाख्या थानसालिनि लांगोनायाव गाहाय मन्त्रि जौगाखां फान्डजों मावफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनो लादों। खर'सा आसामाव गोबां बोसोरनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मैसो सौलायहोनाय फोरबोखौ आथिखालाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दोनथ'होबाय। फैगौ 6 फेब्रुवारियाव आरोबाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव नायबिजिरनाया सोलिबावगोन। मख'नो गोनांदि पिपुल्स एथिकेल ट्रिटमेन्ट अफ एनिमेल्स मुंनि मोनसे आफादा दोरोङारि फोरबो मैसो सौलायहोनायनि हेंथायै थांनाय 9 बोसोर सिगाङावनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव मोनसे केस फाइल खालामदोंमोन। बेनिखायनो बिजिरसालिनि बिजिरनाय खामानिया जोबागौमानि मैसो सौलायहोनाय फोरबोखौ बन्द खालामथ'नो बिथोन होदों शुक्रबारखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।